हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दुलाल्स बड' स्वर्गियारि इउटुब चेनेलाव बरायबाय। फै जों दिनै दान्दिसे साहा बागानाव बेरायनो थांनि। बेसेबा समायनाखा बै भुटान रायजोआ। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दुलाल्स बड' स्वर्गियारि इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दायो मोनसे सापात बागानाव बेरायनो फैदों। स' नोंथांमोना खोन्थिगोन नैबे बुनगावनि सापात बागान, जा समायना रमायना सापात बागान। नाय लोगो नोंथांमोन, वाव, जा समायना बे सापात बागाना ना बर'फोरनिनो बागान, रायजोफोरनि बुनगाव रायजोनि बागान। बे एफा गिदिर सापात बागाना रावबो हारसा बांगालनि नङा, बर'फोरनिसो बागान। जा समायना, आयौ, गोरलै खिलिनायजों साहा बागानाव जा समायदोंना, आयु, वाव। जेन बेयाव थायोब्लानो एसे सोरगोफुरियाव थानाय बायदिसो मोनो आरोना। बे मिथिंगानि नुथायफोरखौ नुनानै जा गोजोननाय मोनो, वाव, थांनोनो बालायो। फ्रेन्डस, लोगो नोंथांमोन, नोंथांमोनाबो माब्लाबा सानसे सम मोनोब्ला बे बुनगाव गामियाव बेरायनो फै, बेनि सापात बागानखौ नायफै, जिउआव जा गोजोननाय मोनगोन। नोंथांमोना सेराव फैनानै नायोब्ला बांसिन गोजोननाय मोनगोन। दाबो नोंसोर भिडिअ नुयोब्लाथ' एसे गोजोननाया मोनखागोन बेनि सावगारिफोरखौ नुनानै। आरो जुदि नोंथांमोना गावनो फैनानै नायफैयोब्ला जा गोजोनसिनबावगोन। सिं जरना दं, जरनाफ्राबो नायनो समायना समायना। सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय बे मिथिंगानि गेजेरावनो बेसेबांबा समायना रमायना साहा बागान। आयौ, बेसे समायना! दाउसिन दाउलाफोरा गोदै गारांजों मेथाइ खनदों बे बागानावनो। आयौ हाबाब, बे बागानानो जाहैबाय बनगाव गामिनि समायना साहा बागान। गोजौ गाहाय सारि सारि लारि सारि सारि बे सापात बागानखौ, आयौ, जा समायना, ओरै समायना। बे बागाननि थाखायनो माने जोबोर मुंदांखा आरोना बे गामिया, बांसिनानो बे बागाननि थाखाय मुंदांखा। वाव, आं दा हाजो गेजेर, हाजो गेजेरद्राय नङा, एसे गाहायावसो दङ। गिनोबो गोनांलै हारसिं। वाव, थांजाया, सेखाबो गैया माबो गैया, सारिसे सब बेफोर हाजोआनो गोजा। नै हागोन मा लाजियोसोलैलाय, ओरै नाय। नै जाहैबाय बनगाव गामिनिनो आंनि भागिन नानि आनैसो नै। जा मोजां नुयो बिदिबासो। आयौ, सापात बागानजों नानिजों समायदो। हाय लोगोफोर, बै रोमै रोमै नुहुरनाय हाजोआनो जाहैबाय भुटान हाजो। बे हाजोनि आफाङावनो दं मोनसे, नायदो लोगोफोर, जा समायना, वाव। बे जाहैबाय बुनगावनि सापात बागान, जा समायनाखा, आयु, थाबाय थानोसो गोसो। वाव, जा समायना। नोंथांमोनाबो माब्लाबा नायफैनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो माब्लाबा नायनो फै। बेनि सावगारिया जा समायना ना, बेनि मिथिंगायारि सावगारिया। बे बुनगावनि सापात बागान, बुनगाव गामिनि साहा भुटान हाजोजों, हाजोनि सेराव नांजाबनाय, एसे इण्डियानिबो नांजाबनाय। बेयाव फैब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन समायना रमायना बे सावगारिखौ। वाव, जोबोर समायना।